समाव दं आङो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सालबारि साब डिभिजन सिंनि गलागामि खाथिनि मोनसे दैसा सेराव दं। बे समाव आङो बे ओनसोलनि बे गामिनि रायजो राजाफोरनाव सोंनो नागिरदों 15 बोसोर बिटिसि सरकार सालायनायनि उनावबो बे दलङा मावजायाखै। नाथाय बे दलं मावजायैयाव बे गामिनि रायजो राजाफोरा थांलाय फैलाय हान्था मेलायाव माबायदि जेंनायाव गोग्लैदों आं बेफोरनि सोमोन्दै आङो बे गामिनि रायजोफोरनाव बिथांमोननाव आङो बेनि सोमोन्दै आङो बिथांमोन आदसा नोंथांमोननि बे दलंजों थांलाय फैलाय हान्था मेलायाव माबायदि जेंनायाव गोग्लैदों? जोङोथ' आगोलाव 2004 सनावनो बे दैबाना जादोंमोन। भुटाननिफ्राय दै फैनानै जोंनि बे लामाया बायलाङो। बायलांनायनि गेजेरावबो जोङो जोंनि बे बाक्सा जिल्लानि ओमफ्राय गोबोरथोना मौजा ओमफ्राय सालबारि महकुमानि आरो खुसाबारि VCDCनि चेयारमेननि थ्रुयै जोंनि बे चेयारमेन आरो TLCCनि चेयारमेन बिथांमोना बुंदोंमोन जे बे लामाया जासिगोन दिनैसिमबो 2004 निफ्राय 2020 दिनैसिमबो जाफुङाखै बे खामानिया। बिनि थाखाय नोंथांमोना बिटिसि सरकारादि 15 बोसोर सालायलांबाय BPFआ बिनि दलंखौदि मावना होआखै नोंथांमोना मा फोरमायगोन? फोरमाय माने बिथांमोना जिहेथु जोंखौ माने माबा खालामबाय हाग्रामा बिथांखौबो बेयाव जोंनि बेयाव जितिया दैमाया खुरख'लाङो होमबा लाखिलायनानै जों बिथांखौ बुंबाय आर'ज गाबबाय जे नोंथाङा जोंनो बे ब्रिजखौबो मावना होनांगौ आरो नोंथाङाथ' फैबाय सरबत लोंहोलायनानै जों बिथांखौबो बुंदोंमोन। आरो दिनैसिमबो जोंनि चेयारमेना 5 बोसोर जालायलांबाय खिन्थु जागोन होननानै बुङो खिन्थु जायाखै दासिमबो। जेसेबां इन्जिनियार फैदों जेसेबां माबा फैदों खिन्थु खामानिया जाफुङाखै दाबो। ओंखायनो जोङो बिराद अखान्थि बे ब्रिजजों जोङो 2004 सननिफ्राय बेसेबां बोसोर जाखो 20 सन लागे तारमाने बे गथ' माखा बे ब्रिजजोंनो औवा ब्रिजजोंनो थांलाय फैलाय खालामो आरो स्कुलाव आरो लोगोसे जोंनि अन्थाइबारि गामि नरसिंबारि गामिनि गलागाव गामिनि दिन्दाबारि गामिनि गत्ते रायजोआनो बे लामाजों थाङो आरो लोगोसे बे बरपेटा रड बागान ओरैहाय बाजाराव थाङो आरोखि बे मिल लामा PWDनिफ्राय एकार मिल लामा एरियो खिन्थु थेवबो सरकारा दासिमबो नोजोर गोलैयाखै जोंनि सायाव। फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव बेवहाय UPPL आरो BPF बेवहाय गोबां केन्डिडेट हिसाबै गोबां गेलेगोन। बेवहाय नोंथाङा बिसायख'थिनि सोमोन्दै माबा मोनसे फोरमायगोन नामा? जोङो तारमाने जों खुनु डिसिसन लायाखै जोंनि रायजोफोरा डिसिसन लायाखै UPPL बा BPF खुनु जा सम्पर्क गैथ'आ बर्थमान जों लाथ'वाखै। तारमाने जाय जोंनि रायजोनि मोजां मावगोन बिथांमोननोनो जों होगोन बेखौसो जोंहा टारगेट लाबाय दं। मावगोन ना मावा गिबियावनो आङो बड'लेण्ड खौरांसिं बिहालागै जोबोर खस्थ'जों फैनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावग्रोनाय थाबाय। दा जोंहाथ' हान्था मेलायाथ' गोबां माने उसुबिदायाव गोग्लैनानै दं। मानो होनबा खाथियावनो बिनि थाखायनो जोङो माने गथ' गथाय थिनहरनोबो माने स्कुलाव थिनहरनो बिराद उसुबिदा आरो बे लामानि थाखाय। बे लामा मोनसेयानो ब्रिज मोनसेखौनो बिथांमोना 17 बोसोर माने सरकार सालायनानैबाबो बिथांमोना माने जाफुंसार होनो हायासै। बिनि सायावनो जोङो जोबोर दुखु मोननानै दं आरो माने जाय बिथांमोना सरकार सालायदोंमोन बे 17 बोसोरावबो जुदि बिथांमोना जुदि मेगन खेवनानै नायनो हायासैबा जोंहाबोथ' रायजो राजाया जोबोद दुखु नांथाव माने बाथ्रा जायो बेफोरबायदि। बिनि सायावनो जोङो माने डिसिसनखौ लानाङाबाबो जोङो डिसिसनखौ लानांगौ बाध्य जायो समाव माने जाहाथे सरकारखौ बिथांमोना मोजाङै सालायनो हायासै बेनि थाखाय आरो। नाथाय बिनि थाखाय मा बुंगोन सरकार मोजां सालायनायनि सायाव? दा जोंथ' ओरैबायदि सरकार मोजां सालायनो थाखाय जोङो सोंखारिनांगौ माने बाध्यता गोलैदो आरो थिग बेफोरबायदि माने दा जोङो ओरैबायदि सोलाय सोल'खौबो जोङो सिन्था खालामनांगौ बाध्य जाहैदों आरो बेफोरबायदि।
आथिखालाव प्रमद बर'नि नेतृत्वआव इउपिपिएल आरो हाग्रामा महिलारि बिथांनि बिपिएफ बे मोननै दला गोबां नारा नाथा जुजिलायबाय दं फैबाय थानाय बिसायख'थिनि थाखाय बेनि सायाव नोंथांमोननि दलंखौ मावना होआखै 15 बोसोर सलायनायनि उनावबो बेवहाय मा फोरमायहरगोन मा दुखु मोननाय फोरमायहरगोन? दुखु मोननायाथ' गोबां दुखु दाहा दङ जोंहा मानो होनबा जोंहा बायदिसिना बे ब्रिजल' नङा जों गामियाव जोबोर माने उसुबिदा दङ बिथांमोना इलेक्सन जानो गोनांबाल' फैयो फैनानै माने जोंखौ रायजोखौ ओरैनो सान्थनाल' होलाङो आरो माने ओरै थोरै मावना होगोन जोङो ओरै थोरै नोंथांमोननि बेखौ मावगोन जेनेबा स्कुल बा अबेबा माने बाथौनि मन्दिरफोरखौ जोङो मोजां खालामलांगोन लामाखौ मोजां बानायगोन आरो रायजोनि थाखाय न' बां माने बायदिसिनाखौ होगोन होनो नाथाय बेफोरथ' एकदमबारे जिर' थिग बायदि माने बिथांमोना फैयो आरो थाङो बेफोरबायदिनो माने दासिमबो बिसोरो जेबो मावनो हायाखै बिनि थाखायनो माने जोङो जोबोद दुखु मोननानै दं आरो बिथांमोनखौ दा जोङो मा बुंगोन बिथांमोनखौ दा माबा मोनसे मालाबाफोर सोरबाफोर गोलैफेरबाय नामा? गोलैनायाथ' बाइकजोंबो गोलैबाय थायो ओरैनोबाबो किसुमान बोराय बुरैफोराबो गोलैबाय थायो बोखांनांगौ जाबाय थायो आरो बायदिसिना बे दलं मोनसेया खिन्थु जोंहा मास मोनसेबो थिखिया मानो होनबा बाइक सलायलांबाथाय बेयो ओरैनो गुनाफोरा माने जस' लांनानै अट'मेटिक बायलाङो आरो बेफोरबायदि सरकारनिफ्राय मावदों ना रायजोनिफ्राय मावदों? जों रायजो राजायानो फैसा खाङो जोङो माने किसुमान गोरिब मानसियाथ' ओरैबायदि हाजिरा मावना जानाय नालाय जोङो माने जेनेबा 200 300 बिदि खाङो किसुमाननिखौ हायिखौ जोङो एसे खम लानानैबाबो जोङो होसोबायनानै जोङो मावनाय जायो रायजोनिफ्राय फैबाय थानाय बिसायख'थियाव जाय देरहायो बिथांमोनखौ मावगोन बा मावनांगौ होननानै फोरमायहरगोन नामा जोंनि खौरांनि गेजेरजों? औ जाय बिथांमोना देरहागोन बेखौ जोङो मावफुंगोन होननानै जाफुंसार होगोन होननानै जोङो मिजिंथिनानै दं।